हेलौ लोगोफोर, नै आं दा फैदो दै स्ट'रियाव मेंग' जुइस लोंनो। नै जाबाय दै स्ट'रि, लकेसना जाहैबाय सालबारि बाजार बारबोनानै बेहाय नार्जारि कालार होननाय मोनसे दखान दं, बे दखान खाथियावनो दं नैबे दै स्ट'रि सान गलाया। बेहाय बायदि रोखोमनि जुइस मोनलोंनाय जायो, नोंथांमोना गोसो बायदि बिनानै लोंनो हागोन। दा आंबो बेहायनो फैदों। नोंथांमोना नुनो हागोन बेनि लुक्सफोरखौ, जोबोर मोजां, बिबारजों साजायनाय, नैबे लाइटिं गासिबो मोजां। दा आं मोनफैदों नैबे मेंग' जुइस लोंनो होनना बेलासियाव। दा आं लोंनो नागिरदों मेंग' जुइस। दा बेखौ बानायगासिनो जोंहा दखाननि अनारा बानायबाय दं। दा जोंनो होफैबाय बेखौ, आं दा लोंनोसै। आंजों लोगोसे दंमोन सासे लोगो, बिथांखौ आं देखायनाय जायासै। दा आं लोंनोसै मेंग' जुइस। नोंथांमोनाबो लोंनो फैयोबाथाय फैनो हागोन। सालबारिनिफ्राय सावदुरबि थांनाय लामानि ओजोंहाय सोनाब गालखैजा जायो। Thank you, गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम।